फैथों र' बिसोर सानैया फैथों डाइरेक्ट गेट आउटसो खालामखागोन आं। आंनि मोजांखौ लुबैया बिसोरो, गावसोरल' धोनि जानो सानदों। साला सैतानफोरा बेनिखायनोथ' बुंदों जों थांनो नागिरनायखौ खिन्थानाङा होननानै। मादि सानबाय दङ बिसोर सानैया, बिसोरसो मोनथिगौ। फैथों र' डाइरेक्ट होखारखागोन आं, नोंसोरजों जेबो सोमोन्दो गैला होननानै होखारखागोन आं। बिसोरो जुदि आंखौ सिनायाबा आंबो सिनाया। उन्दैयावथ' बेसेबा अनखायोमोन बिसोरो आंखौ, नाथाय दा ओरैबायदि लभिया जाबाय गावनि बिफंखौबो सिनाय हाला। टिलु, जोंफोर दा मा जागोन? जोंफोर माथो भिखारि रखम जासिगोनलै। बेखौनोथ' आंबो सानगासिनो बिजुलि। बे न'आल'सो दङ, बे न'आवल' थाबा मा जानो? खिसानाखौ नांगौमोन ना जोंनोबो, मानो बेफोरबायदि खालामनांगौ बिसोरो? जों दा बोरै सोलिगोन टिलु हा? बिसोरथ' बिबाबो होखानाय नंखाला सैथालिफोरा। मा जाबावगोन जोंफोर टिलु? जों भिखारि बायदि जासिगोन माथो। एसेबांबो भिखारि रखम जाया र'। माबा, आं नोंनो बायना होनाय सनाफोरा दङना मोजाङैनो बिजुलि? बेखौलाय आंनो मानो फाननो? बेलाय आंनिसो, नों आंनो होनाय। नों मा बेखौनो फाननो सानबाय नामा? आं फाननो सानाखै सना, नों मोजाङै लाखिना दोन। अबावबा बेफोरबो सिखाव जागोन, मालाबाफोर फैनानै बिसोरो सिरि सिरि खावखुमाना लांगोन अबावबा। बिसोर फैथों र', बिसोरखौ आं नेबायसो दङ। ओरैबायदि रायगोन ना बिसोरजों जेबो सोमोन्दो लाखिला आङो। औ टिलु, बिसोरजों जेबो सोमोन्दो लाखिनांला। बिराद मोजां बायसो दिन्थियो बिसोरो, आरो नोंनि बिबारियाथ' बिराद अनसुलि बायसो दिन्थियो। मोजां बादि नोंखौ इसेबोसै, आंखौथ' बाद हो। नोंनि धोनि जानायखौ इसेबो नागिरा बिसोरो, मेगन सासोयो बिसोरो। खोजानायासो मा जाखो दा? जों मोनमाला टिलु खोजानाया। एसेबां कौटि थाखानि खोजाना गावसोराल' लाना दोनबाय आरो। जोंफोरनोबो नांगौमोन ना, खमसे खम जोंफोरनो एसेथ' होमोन। दा मा जागोन टिलु? माथो जाबावनो आरो, जिर' जाबाय। दाथ' बिसोर जोंफोरनो बिबाबो होखाला, बिनाबो लाब गैखाया। बिसोरथ' दिनै राननो होनासो फैनो नागिरदों। ओजों बायदि खोजानायानो गैया, गावसोरानो लांना लायजोब्बाय। ओरैनो मिसाखौनो राननो फैदों आरो बिसोर दा दिनै राननो फैनो नागिरदों। आंनि खोजाना, आं सानाखैमोन बेफोरबायदि जागोन होननानै टिलु। आंनो खोजानाखौ नांगौमोनलै, आंनि खोजाना। जों भिखारि जाबाय टिलु। जों बयनिख्रुइबो धोनि जानो साननाया मा जागोन दा? मालाय नोंनि बिब'फोरासो दा गिदिर गिदिर बिल्डिं न' लुसिगोन, गारि बायसिगोन, जोंनो गैला जेबो। बेसेरे अन्थाव बाथावनो गब्लिंनि मनाखौ हैनो थाङो र'। आंबो खिन्थाफ्लांबाय जांग्रावनो, मानो खिन्थानांगौ देनाय आंबो। ओइ पुचुकु, गब्लि, नोङो आं नोंसानावनो थांनो नागिरदोंमोन। पुचुकु, नों जांग्रावनो मानो खिन्थानांगौ देनाय आं बेखौ गोसोथोखुमायो होननानै? आंखौ निमाहा होलै गब्लि, आं बोरैबा खिन्थाफ्लांबाय। नों मानो खिन्थानांगौ देनाय पुचुकु? आंखौ जांग्रावा न'आव थांनानै रायहैदों, आंखौ लाजि फोनांदों, मिन्थिगौ ना? आं बेसेदि दुखु मोनदों आंसो मिन्थिगौ। आं नोंखौ बुंखादोंआनो रावनिबो सिगाङाव खिन्थानाङा होननानै, नों मानो खिन्थानांगौ देनाय? मा, जांग्रावा नोंसानाव थांनानैबो नोंखौ रायहैदों? औ, रायहैदोंथ' र'। आरो आंखौथ' मानो आयाथ' बेमारि। खथ' गाबदों बियो आंनि थाखाय, मिन्थिगौ ना? आंनि थाखाय बेसेदि दुखु मोनदों बियो। बे जांग्रा फापिस्टुआ नोंखौ न'आव थांनानै बेखौनो रायहैनांगौ आरो? औ, जांग्रावा एसेबां बेफोरबायदि, आं बिराद दुखु मोनदों। आं बेखौ थुखुमायो आरो। बेखौनो बियो आंखौ खरि सरि होनानै एसेबां लाजि होनांगौ नामा? दुखु मोनदों आं पुचुकु, दुखु। नोंखौ बेनिखायनो खिन्थानाङा होनखादोंमोन आङो। आं मिन्थिखागौ आं खरिखौनो इसोर गोसोथोगोन होननानै। सरिलै गब्लि, आं बोरैबा खिन्थाफ्लांबाय। एकदम आंखौ बेफोरबायदि लाजि फोनांनाङामोन बियो। न'आव थांलायदो बियोसो। दाथो गब्लि, नों बेफोरबायदि गाज्रि मानसिनि थाखाय नों एसेबां दुखु खालामना लाब गैया। बियो माथा गरमखा, बियो मोजां मानसि नंखाया। दे, जेनेबा आं बुंबायानो दे बियो नोंखौ सिरि सिरि गोसोथोखुमायो होननानै। बेखौनो बियो बेफोरबायदि न'आव थांलायनानै रायहैनांगौ नामा? लाजि फोनांहैनांगौ नामा? आरो नों मिन्थिगौ ना? नोंनि मानामुनिखौबो बियो गार'ना होदों नै बेखिनियाव। ओमफ्राय नोंनि मानामुनिखौ आंसो जाना दोनबाय। नै मनाखौ हैनो थांनो नागिरदोंमोन आङो। मा? आंनि मानामुनिखौबो गार'दों बियो? होमबा जायासै आरो बियो? जायासैथ' आरो, आंनो लामा ससेयाव नुनानै बेखौ माथो होबायना, ओमफ्राय माथो होनायावनो बोरैबा बुंफ्लांबाय, ओमफ्राय बेयावनो रागा जोंनानै मना सना मानामुनि सामानामुनि गारजोबदों। एसेबां बेफोरबायदि जांग्रावा। दादो, बियो माथा गरमखा, बिनि थाखाय एसेबां नों खर'खौ गाज्रि खालामना लानाङा। मोजां मानसिबा बेफोरबायदि माबागौमोन नामा? हा?
गुबुनफोर जानायमोनबा मोजां मोनदों दे आरो मोननानै थागौमोन ना। बेखौनो इसिबां लाजि फोनांनांगौ नामा आरो मानामुनिखौ गारहरनांगौ नामा? बे जांग्राया गावखौनो गाव बिराद हेन्डसाम सानना लादों आरो ना। नांला आंनो बेखौ। औ आं गोसोथोखोमायोमोन बेखौ, नाथाय बिनि गोसोआ ना आं खरिनिसायबो गाज्रिसिन। आंनि गोसोआसो मोजांसिन बावैनिख्रुइ मिन्थिगौ ना? गग्लि, इसोरा नोंनि थाखाय सासे नङा सासेबाबो खाफालाव लिरना दोनखादों दे। नों गावखौनो गाव रावबो लाङा माया बेफोरबायदि साननानै नों दुखु खालामबाय थानाङा गग्लि। लांनाय नङालै, आं बुरिनासो थानांगोन खोमा। दाथ' आं हाबा जानोबो बैसो जाबाय। दा बुरिनासो थानांसिगोन खोमा। जाम्बि, इसोरा ना बयनिबो खाफालाव सासे नङा सासेबाबो लिरना हरखायो लोगोरि। आरो नोंथ' एसेबांबो खरि नङाना, नोंथ' मावनानैबो जानो हायो। गासिबो खामानिखौनो मावनो हाजोबो नोङो। दिलु, नै जोंबो सफैबाय। बिजुलि, माथो बेग गिदिरसो लाबोदों। बे बिबारिया जोंहानाव थानो फैलायबाय खोमा। ओरैनोबा मानसिया टेनसन फैजाना गोमानायनि। फैदों नोंसोरो? दानियाबा सुरु खालामनोसै नाटकखौ। बाजै, माथो आलमारियाव खोजानायानो गैला। मा जाखो खोजानाया? नोंसोरसो मिन्थिसिगौ आरो। नोंसोरसो दङमोन न'आव, आंथ' गैयामोन। आंथ' दिनैसो फैदों न'निफ्राय। मा खोजानाया गैया? दिलुआलाय? दिलु, होजों फैलाय, मा खोजानाया गैया? जोंनि न'आवथ' रावबो सिखावबो हाबाखै, खोजानाया बोरै गोमाना थाखो हो बिजुलि? बेखौथ' नोंसोरसो मिन्थिगौ दा, आंथ' गैखायामोन न'आव, नोंसोरसो। जेनेबा बिजुलि, नों मा बुंनो सानदों? खोजानाखौ जोंफोर लांदों आरो नोंनिबा? खोजानाखौथ' नोंसोरनो लांदों ना? आब', नोंसोरखौ आं बेफोरबायदि सानाखैमोन। नोंसोरो आंनि मोजांखौ नाया न', नोंसोर गावसोरनिखौल' सानबाय थायो। बेफोरखौ मा बुंदों नों दिलु? जेनेबा खोजानाखौ जोंफोरसो खावदों नामा नोंनिबा? औ, नोंसोरनो खावना लांदों। नोंसोरनिनो प्लेनिं गोजा बेफोरो। बिजुलिया न'आव थांनाय लोगो लोगोनो नोंसोरो मानो रानासै? नोंसोरथ' खोजानाखौ राननो होननानै फैदोंमोन। नोंसोरो खोजानाखौ सिरि सिरि लांखुमादों, आं मिन्थिगौ। निसाखौनो बिजुलि फैबा रानगोन होननानै बुंबाय आरोना आंनि सिगाङाव ओरैनो। बिथिंजाय नोंसोर खोजानाखौ लांखुमादों आरोना बेगाव सोनानै। आब'मोन, आं नोंसोरखौ बेफोरबायदि सानाखैमोन। आं नोंसोरनि फंबायसो, आं नोंसोरनि बिफं। नोंसोर गाव गावनि बिफंखौनो मा मोजां जाजानो लुबैया नामा? जोंनि न'आवथ' रावबोआनो हाबफैयाखै, ना सिखाव फैदों ना गामिनि मानसि फैदों, रावबोआनो हाबफैयाखै। नाथाय खोजानाया बोरै गोमाना थाखो? नोंसोर सानैयानो लांदों, आं मिन्थिगौ। नोंसोर आंखौ बोरमा बायदि थगायना गालांबाय। नुदोंना आब' बे टिल्लुखौ? बुंबावनो हो। खोनासंबावनि मा बुंबावो। बाजैमोन, नोंसोर मानो बेफोरबायदि हा? जोंफोरखौ इसेबो सैया आरोना नोंसोरो गाव गावनि धोनि जानायखौल' सानो। जोंफोरखौ मानो धोनि जाजानो लुबैया? नोंसोरखौ बेफोरबायदि सानाखैमोन आङो। नोंसोर खोब बेग गिदिर लानानै थानो फैदोंना आंनि न'आव? नोंसोरो थानो मोना। जेरै फैदोंमोन बिदिनो थांफिन। आंनि न'आव नोंसोरनि थाखाय जायगा गैला। नोंसोर सानैया दिनैनिफ्राय आंनि बिब' नंला। दिनैनिफ्राय नोंसोर सानैजों आंहा जेबो सोमोन्दो गैला। नोंसोर साला खोजानाखौ लांखुमाग्रा। थांदो नोंसोर साला थफ्ला थफ्लि लानानै आंनि न'आव थागोन होननानै फैदों ना? नोंसोरखौ आं थानो होला। नोंसोरनि थाखाय जायगा गैला बे न'आव। औ बाजैमोन, नोंसोर जोंहानाव फैनांला। नोंसोर साला जोंफोरनो गरसेबो होलाङासै, नोंसोर सानैयासो रानना लाहैदों। थांदो नोंसोरो, जोंनि न'आव फैनांला दिनैनिफ्राय। औ, थां नोंसोरो, फैनांला जोंहानियाव दिनैनिफ्राय। खोजानाखौथ' नोंसोर लांनानै रानहैजोब्बायानो। मा बे न'खौबो नोंसोरो लानो सानदों नामा? मानो थोआ? नोंसोरनो मानो नांगौ मानि थोआ? हा, मानि एसेबां लभिया? सासेल' फंबाय, बिमाबो गैजा रोङा बिफाबो गैजा रोङा। थेवब्लाबो बे सासेल' फंबायनि थाखाय नोंसोरा मा जेबो साननाय गैया? गावसोरनिखौल' सानो। ओइ अम्बिकी, आंनाव बासा फैसायानो गैलासो। गैया, आंनावबो फैसायानो गैला। आंहा जेबो गैलालै जिउआव। फैसाबो गैया, बयफ्रेन्डआबो गैला। ओइ नोंनियाबा खालि बयफ्रेन्डल' र'। आंहाबा मा टेनसन? बयफ्रेन्डखौ मार' गलि, फैसासो नांगौमोनलै आंनो फैसा खामायनो जेबो लामायानो गैया जादोंलै अम्बिकी। हाजिरा मावनो थांनो सानो, सान्दुं गोसायावनो ओंखारनो हाया माथोलाय। न'नि खामानिफोरखौनो मावनो बायो, हाजिरा मावनो थांनायखौ बादो र'। न'आव खामानि होबाथाय माबा उन्दुनोसो ओंखारसोयोलै आंहा। फुंनि ओंखामखौ जानानै दुब्लासो उन्दुना थायो आं। मानोबा एसेबां बादुलि जाखो आं मिन्थिला दे आरो। आं मानो एसेबां बादुलि दै? बादुलिनि थाखायनो आं फैसा थाइसेबो खामायनो हाया मिन्थिगौ ना अम्बिकी? आगोल उन्दै समाव दंग'फोरखौ साननानै ना मानैसो मोनबाथाय फानोमोन, फैसा थाइसे थाइनै मोनोमोन। ओमफ्राय दा बायोलै, माबा सिख्ला जानायनिफ्राय ना सा हमनोनो बारा जाबाय। खालि जानो लोंनो उन्दुनो आरो मबाइल नायनोल' गोसो जायो।
बैलाय माथो माबासो खोमा बिजितसो खोमा सोर बिजित जालायखो आरो ओइ माबा जों रायज्लायनाया कर्टिनि फंबायालै अबाव बै फैबाय थानायालाय माथो जाखो माथो होनि र' आङो बै फैबाय थानाया माथो हेन्डसाम साबलै बिजितसो माथो अबाव थांनो नागिरदों ए अम्बिकी बाजैसो माथो अबावलाय आरो बाजै जाबावनो मालाय नोंसा आदाया गुबुन सिख्ला हाबा खालामबायानो बेनोथ' माथो बिजित होननाया साइसानो आंजों रायजानाया दे मालाय माथो बुंबावनो आंखौ लांनो गोसो गैखायामोन खोमा थेवब्लाबो आदाया बेफोरबायदि खालामनाङामोन देनाय आंबो आदाखौ गाज्रि मोनदों मिथिगौ ना माने नोंखौ एसेबां बियो खोथा होननानै मानो बेफोरबायदि खालामनांगौ देनाय दे मालाय मोजाङै संसार जालांथोसै बिसोरनो औलै बाजै माथो बुंबावनो ओमफ्राय नोंसोरलाय अबाव थांनो नागिरदों ओमफ्राय नोंनि लोगोआ बेनो ना माने सानसेखालि फन हरनाया बिनो दे बिनि नाम्बारजोंनो फन हरदोंमोन आङो गायदेया बिनो मा खबर गायदे मोजाङैनो दंथ'यो दे नोंहालाय दंथ'यो दे आंबो ओरैनो ओमफ्राय नोंसा बेयावलाय आलासि दं ना मायो आलासि दङ आंनि मादै दङ आं मादै मोननियाव फैदोंमोन ओमफ्राय नै दिनैसो न'आव थांसै दिनै सानथामानो जाबाय न'आवनो थाङाखै आङो ओमफ्राय मायबाफोर जानोबा दखानाव चावमिनफोर मम'फोर जालायला दे जानोथ' लुबैना दंखायो नाथाय फैसा गैयिनि थाखायसो जायाखै जोंफोरो बियो दौनो नागिरदों जायाखौनो बुंफ्लानोसै दे मिसाखौनो ओरैबायदि आं जानोनो लुबैना दंखायो नांलायला खोमा दे जालायला खोमा दे जायनो लोगो सानना लाबानो जाबाय आंखौ जेनेबा दाथ' आदाजों जेबो सोमोन्दो गैला देनाय आंखौ लोगो साननानै लाबानो जाबाय होनबालाय अम्बिकी ओरैनोबा जों फैसा गैयिनि थाखाय जेबो जायासै जायनोसै मानो एसेबो अननाय फैया हा थां नोंसोर सानैया ओंखारलां दानो ओंखारलां थां माखौ नायबाय थाखो नोंसोरजों आंहा जेबो सोमोन्दो गैला होनना बुंदोंना नोंसोरनि मोखां नायनो बाबाय आङो थांदों सिथा दिल्लौ सिखावा जों नङा बिजुलियासो मा उल्था बिजुलिखौसो हमबावबाय बिजुलिया न'आवनो गैयामोन नोंसोरसो खावना लांदों नोंसोर सानैयासो खजानाखौ खावना लांदों आं मोनथिगौ नोंसोरनो लांदों खजानाखौ नंगौ जोंनो लांदोंमोन खजानाखौ नाथाय जों लांनायनि सिगांनो बे बिजुलियासो लांनो नागिरदोंमोन खजानाखौ खावनानै बिबादि बाजै मा बुंलाबायदों बेफोरखौ आंलाय मानो लांलाबायनो आं न'आवसो थांदोंमोन आइ लोमजानायाव मा गावसोरा लांबा लांनानै आंखौसो दाय हमोलै सिरिथा नों खजाना सिखाव आब' सिरिथा नोंबो थिल्लु जाम्बा बिजुलिनि बिमाया लोमजानायानो थायाखैमोन मोनथिबाय बे जाबाय मोनसे बिजुलिनि प्लेनिंसोमोन थगायदों बिसोरो थिल्लु थगायदों लाब गैया गुबुनखौ सिखाव हमनानै आं मोनथिगौ बिजुलिया बेफोरबायदि नङा होननानै थिल्लु आं बेफोरबायदि नङा बिसोरसो सिखाव मोनथिगौ ना नों आंखौ फोथाया होमबा बिसोरसो सिखाव आं नङा आं आइनि लोमजानायावसो थांदों आंखौसो नायनाय दाय हमबाय ओंखारलांदो नोंसोरो मोनथिबायना नोंसोरनियाथ' लबानो जोबा लफिया नांगौ मानि थोआ ओमफ्राय जोंनि संसारखौबो नोंसोर सिफायनो नागिरदों दिल्लु नों बिजुलिखौ फोथायदों थेवब्लाबो नों जोंफोरखौ फोथायाखै मानोना नोंसोर खजानाखौ राननो होनना फैदोंमोन ओमफ्राय बिजुलिया गैयैखाय मानो रानासै नोंसोरो बिजुलि फैबासो रानगोन होननानै मानो थाखो माने ओरैनोब्ला राना होननानै थाबाय ओमफ्राय उनाव नोंसोर खावना लांबाय नोंसोरनिया ना बे मोनसे प्लेनिंसोमोन मिसाखौनो बा बिजुलि फैबासो रानगोन बिजुलिया थाबासो मोजां जागौमोन हमनो हागौब्रा नोंसोर आंखौ जाम्बा साननाङा आंनो लैथोसिनियावबो सोंहरबाय बिनि बिमाया लोमजानायानो थायाखैनो मिथिबाय बे लैथोसियाथ' बेसेबा गाज्रिसो हौवा बमब्रायना लानाय मख्र बिसि बियो बिदिनो बुंखागोन ना आंनि बिमाखौ एसेबो नायनायानो थाङा आंसो थांनानै नायहैदों मिथिबाय आंनि आइया बेसेदि गोसा लोमजादोंमोन आं गैयाबा थैगौमोन आइया मिथिबाय आरो बिजुलिया लांबाथाय आं मा मोनथियामोन नामा आंनि रुमावनो थाला मारिना दोनदों बियो खावना लांबा आं मोनथियामोन नामा नाथाय बिजुलि गैयैयाव नोंसोरसो न'आव दंबाय थायोमोन नोंसोरथ' मोनथिखागौ ना थाला साबि दोननाय जायगाखौबो मोनथिगौ नोंसोरनो लांदोंना थां नोंसोरनो धोनि जायो थां सिखावा बिजुलियासो दिल्लु मिथिबाय नों मानो फोथाया नोंखौ बियो जाम्बा बानायबाय दङ नों जोंखौसो गाज्रि सानदों दिल्लु नोंनि फारसे जों बेसे सानो नों जोंफोरखौ मानो बेफोरबायदि सानदों दिल्लु उन्दैनिफ्रायनो नोंखौ एसेबां गिदिर गोलाव खालामबाय जोङो नाथाय नोङो जोंफोरखौनो बेफोरबायदि सानो
जोंफोर गावजायालासिनोबाबो नोंनो होयोमोन मिथिबाय मोनसे समाव जोंफोरा न'आव जेबोआनो गैयामोन बै समाव जोंफोर जानो गारिबो नोंनोसो होयोमोन दा माने नोंसोरनिया लफा बारायबायलै बिबारि बाजै आं मिथिगौ जानो हागौ नोंसोर सिगाङो अनज्लायलायना थायोमोन नाथाय दा सोलायबाय मानो होनबा नोंसोर लफिया जाबाय बिजुलि नोंखौ जों बेफोरबायदि सानाखैमोन मिथिगौ ना जोंफोरथ' खजानाखौ नोंसोरनो होआ नङा होगौमोन ना साथामबो राननानै लागौमोन समानैनो नाथाय नोङो मानो इसेबां लफिया मानो खावना लांनो नागिरनायमोन नोङो बुंनाय सिखावा नोंसोरसोलै बाजैमोन आं नङा मा प्रुफ दङ आं दि खजानाखौ खावनो लांनो नागिरदोंमोन हा मा प्रुफ दङ जोंनियाव मा प्रुफ दङ हा दिन्थिनाय प्रुफ दङ जोंफोरनियाव बिजुलि नों मा सानदों जोंफोरनियाव प्रुफ गैया मा प्रुफ दङ नोंसिनाव दङ जोंफोरनियाव प्रुफ दङ माबायदि प्रुफ देनाय दिन्थिनाय सेसलै जानियाबा बिजुलि माबा प्रुफ दङ माबायदिबा प्रुफ ना बिसोरो आंखौ नुमारनायमोन भिडिअफोरथ' लायाखैमोन बिसोरो बे बेटावा माने बेफोरबायदि सासे बेबि लानो सानदोंमोन आङो नाथाय माबा बेनो गथ'खौनो नाङानो आं सानो आरो गथ' सासे जाबासो आंखौ बेटावा अनगोन खोमा होननानै आरो खामानिफोरावबो गोसो होगोन होननानै नाथाय गथ'खौनो लानो नागिरा बियो मानोबा आंजोंथ' सानसेबो मोजाङैनो रायज्लायखाया आं एसेबां अनो बेखौ हाजिरा मावनानैबाबो जाहैयो थेवब्लाबो माबा आंखौ एसेबो मानो मोजां मोना बियो बिखाया गावो आंहा आंखौ एसेबांथ' नों गाज्रि मोनग्रा जाबायना बेटाव हाबानि सिगां ओरैबायदि गोदै गोदै बुङोमोन नोङो नाथाय आंसो नोंखौ मानो नागारनो हाया हाजारखि नों आंखौ से खालामा मानो आं मानो नोंखौ एसेबां अनो ओंखारो न'आवथ' आङो गावजानाय थोरसिखौनो सुवामोन नाथाय बेयाव फैनानै आं मा मावाखै जुमाय सावनायनिफ्राय माइ गायनायनिफ्राय खोथिया फुनाय न'नि गासैबो खामानि आं गासैबो खामानिखौनो मावजोबग्रा जाबाय थेवब्लाबो बेटावा आंखौ मानो रिस होया हाजिरा मावनानै जाहोबावोसो आं बिमा जानो लुबैयो आंबो बिमा मानोदि एसेबां सोलायलांबाय बे बेटावा आं हमनोनो हाया दासिमबो मोजां जाला आं सानदोंमोन उनाव मोजां जालांगोन आंखौ अनलांग्रा जागोन होननानै नाथाय गैया ओरैबायदि उन्दुनो ओंखारदों ना बा मुगासे उन्दुनोसैलै आं उन्दुनो ओंखारदों नोङो बेटाव येस नोंखौबो ओंखारदों नामा ओंखाराखै आंखौ बेटाव जोंनिया माबा मा गथ' सासे लानोसैदि जोंनिया आङो बिमा जानो लुबैसोबाय आरो नांगौना सासे नों बिफा जानो लुबैयाखै होमबा नोंनाबा खालि गथ' नों जाहोनो हागोन हा जाहोनो हागोन जों सानैबो खामानि मावगोन आरो नोंबो मावो आंबो मावगोन खामानि माव आं खिन्थु जाहोनो हाया दे आरो जाहोनायल' नङा फरायनाया बखम खरसा जागोन दानो सोलिनो गोब्राब जादों आरो नोंनो गथ' नांगौ खोब माखौबा बिमा जानो लुबैदों उनाव लानो हाया नामा सासे नांसिगौमोनलै सनिया आं खिन्थु बुंना दोनखाबाय दे आं गथ' सथ' आं हाया दे फिसिनो आं हाया बुंना दोनखाबाय नों हागोन हा ना नोंनि मा नोंफाया फिसिगोन हा गथ'खौ आंग्रा मांग्रां बाथ्राफोरखौ बुंनानै आंनि खर'खौबो गुदुं खालामनाङा दे नोङो आं दङना बेटाव आं थानायाव नों माखौ टेनसन लादों जायखिजाया गथ' सासे नांगौ लागिबा आंनो खस्थ' खालामनानै गिदिर गोलाव खालामगोन फरायहोगोन बुंनायावल'सो नों ओरैनो सहस मोनदों उनाव पस्ट थायगोन अबावबा आंहासो पस्ट नांगौ जागोनलै आं हाया बेफोरखौ आं बेफोरनि जामेलाव गोलैनो साना हगार साला उन्दुनोसो ओंखारदोंमोन उन्दुनो होननासो फैदोंमोन उन्दुनो ओंखारनायानो रागालाय लांबाय आंनिया नोंनि खोथाफोरखौ खोनानानै अंग्रं बुंनानै साला आंनि खर'खौ गुदुं खालामो गथ' नांगौ गथ' खांनायखौ बिराद सहस सानना लादों ओंखाम जानायाव दै लोंनाय बायदि सानना लादों खोमा आंहासो उनाव भेजाल जागोनलै आंहासो भेजाल जागोन बेटाव नों माने बेफोरबायदि आंखौ एसेबांथ' गाज्रि मोनमारोना नोङो मिथिला दे आरो आंनि संसारा मा जाबावगोन इयुननि खोथा सानबाथाय आंहा खर'आनो गुदुं जायो नों मानो बेफोरबायदि बेटाव